बेसेबां गोबावमानि जाबाय हरसो जाफिनलायनोसै थेवबो मानसिया गैया जे बिदि मा खामानि एसेबां खिन्थायालासे बिदि थांनो ना माबाफोर खैफोदावसो दं सोराङालाय आंनि गोसोआथ' बोरैबा मोनगासिनो ना दा नों थाब फैखायसो बिदि मोनथों ना माथो बिदिथ' मोनफेराखैमोन आङो हा नै आंनि मेगनानो मेंगुलायबाय दिनै माथो नोंनि महरखौ नुनो मोना दाबो हा सोरां हा बहा थांखो नों आंखौ नागारनानै बिदिथ' जेरावबो थांनो बुङाखैमोनथ' हा आरो बिदि थांथारनांगौबाबोथ' खिन्थागौमोन दा बिदिबा मामलायालाय माथो सोरां नोंखौ जेरैखि जाबाबो नागिरथारगोन आं बहा गोमानानै दं नोङो हा बिदि थांनो हाया नोङो हायाथ' बिदि थांनो आरोथ' गोसोआनो ख्लाब मोनगासिनोलै आंना दसेब्लाबोथ' आरो बोरैबा मोनगासिनो ना गोसोफोरा माब्लाबा बिदि मोनाखैमोनथ' आङो फनखौबो नांगौबा हरो आङो गैया फनानो अफसोबाव दाबो दा दस्रा फन नाम्बारबोथ' गैयाना बहा हरगोन आंलाय ना पुलिसनावसो थांनोसै आङो दा बहा नागिरगोन आं नोंखौ मानोथो दाबो फैदिया आरो फना दाबो नांगौआलै फनाबो दाबो अफआनो अफ माथो इमारजेन्सि बिदि खामानि फैखो नोङा जों रावनोबो खिन्थाहरनो हालायलायि आयौ गिनायसो मोनजोबबाय दिनै आङो आबै औ आबौ आया ओमफ्राय बहाथो थांलायखोबा नो मानाबाथाय बिदिनोसै आबौ माथो बुंबावनो आरो ओमफ्राय दहायबो आंखौ नोंखौ लायनो थिनबाय दाना गावहासो गायब जाबाय आयौ हाबिखौ नांलाय नोंखौ माबोरै लांफैनो फैदोंसो नंदों हाबिदिबा नोंमायासो थिनहरदों र' आयानोथ' दहाय थिनहरदोंमोन नोंखौ लायनो खिन्थादों होननानै आयौ हामाला होनासै आंलाय बेफोरबायदिलाय मा होमबा आया मानोथो थिनहरखो आंखौ नोंखौ लायनो दे जेबो नंला दे दाबो हा नोंजों फैनो मोनबायहाय आबौ दिनैथ' न'आव थाब फैलायलायदोंमोन आं बेखौनो मानो थाब फैदोंसो जाबावो आया एहाय नोमाखौ बाथो आबौ हाबिनालाय बिदिनोसै ना आबै फैबाबो दाय फैयाबाबो दाय दा फैगोन दे हा बहाबा थांदोंदां दिनै जोंहा दिनै बिबै फिसौ आरामनो टिभि नायबाय थानोसै ने आबौ ओंथ' आबै दे होमबालाय दिनै नोंजों टिभि नायथ'नोसै आं दसे बेफोरबायदि न'आव थाबालाय माथो जायो आबौ नोंबो बाहेरायाव बोजों थांलाबायो ओरैनो दिनफोरा मोजां नङा ओइ आबै ओमफ्रायथ' ना आं सोरांमोननावबो थांदोंमोन माथो सोराङा न'आवबो गैयानो बे नोमफाखौलाय मा नांजादों नोंहालाय न'आव गैया नोंसोरखौमा नांजाया बे होमबा नांजानायाथ' नांजाया र' आबै ओमफ्रायथ' बहा थांदोंथाय मानसियानो गैबावा न'आव हाबिनालाय बिसि मोजाङालाय मिथिया होमबा मोनथियानो बियो आं सोंदोंमोन ना थगायदोंसो मोनथिलालै आरो औ आबौ थगायदोंबो जानो हागौ बिसास गैया बिसोरजोंबो बारा थिग नङाना बिसोरबो मानसिफ्रा जोंनावबा मागोना फैया नोमफाखौ ओंथ' र' आबै दे बेफोरखौ बाद होदोहाय आबौ फिल्मफोर नायनोसै जोंहा स्रायनो आइबो आजाबो फैबाय माथो दे जायखिजाया जेबो जायैबायदि नर्माल थानोसै आङो नङाबा बिसोर सोंगोन नङाना मा जादों होननानै आरो बिदि बोरैबाबा खोथाया बिदिनो बांलांगोन हमेशा सावधान रहिए खूनी दरिंदे कभी भी आपके आसपास घूम सकते हैं आपके आसपास हो सकते हैं इन लोगों से हमेशा बच के रहिए बाहर से जो लोग मासूम देखते हैं अंदर से उतना ही खतरनाक और शातिर दिमाग के होते हैं नुदों आबौ बेखायनो बेफोरबायदिखौ नायनांगौहाय आबौ अब्लासो दा मिन्थियो आयै मा नायदों नोंसोरलाय बेफोरखौलाय एथ' मोजां फिल्मफोर दङ बेफोरखौ नायबालाय माथो जायो आंहालाय बेफोरबायदिखौ मोजां मोनखायो आइ दानथारलाय बुथारलाय सुथारलायनो आथो नुवाखै बेसेबां खतरनाक आरो सैथान दिमागनि जायोनो खाथि खालायावनो थानानैनो माबायदि फाव फान्दायो और कभी भी अपनों पर भी आंख बंद करके भरोसा मत कीजिए नुदों आइ मागोना फिल्मफोरावबो ओरैनो देखायाहाय टिभिफोरावबो नंथारगौ जानायखायसो देखायो एलिसा आयौ दासिमबो हाखा नोङो प्रसादखौनो आयै ओमफ्राय आं हागासिनो दा दे थाब हादो आइ फुजा होनांगौ ना दे जागोन आयै हाखांखासिगोन दा आङो दे लानानै फैदो दे दा माखासेखौ रेडि खालामैनि र' दे आयै जागोन नों थांदो आं फैगासिनो दे फैदो दे आयौ खामानियावनो लेट जालायलाङो जोंनियाबाथाय जि मोजां हाखाबाय आं प्रसादखौबो बिमा दैसेरिया मानो दाबो फैयासैथाय रुमनिफ्रायनो ओंखारासै माथो बियो जोंहा
दासो फुजा होनो नागिरलायबाय ओमफ्राय मादै जुलिया मा जादोंबा ओमफ्राय दादियाबोथ' फैयाखैना दे आइनो प्रसादखौ लाना हैग्रोनोसै आङो मा नायनांगौ मा नायखो आइमोनहाबोलाय आंहासो देहायाव नांलायलांबायना ओमफ्राय दाथ' थैखा मारसिगोन खोमा दा सोराङा आंथ' हमजाथारनाङाना आं हमजाथावथ' मा प्रुफ दं जेबोथ' गैयाना आरो रैबाद सोरांनि मबाइल बेखौथ' आङो माबाखाबाय दा बुख्रुबजोबखाबायना जायगायावनो दाथ' मानसिया थाबासो दा मिन्थिगोन ना सोर बिदि खालामा दाथ' मानसियानो थैखासिगोन नालाय मानोबा थेवबो बांद्राय बिसास मोनलाय लाङासै आङो नै आइमाया मा बिदों बुदों मा बुंबाय थाखो आयै माबा माने बिश्वकर्मानि माबा प्रसाद जानो लिंहरदोंमोन ना बै आंनि सासे लोगोआ बेखौनो सानदोंमोन आङो थांनो ना थाङा नंदोंमोन आङो ओमफ्राय बहाथो थाङामोन नों आयै नै आबा आंबो फुजानिनो एसे खरसा लायनो थांदोंमोन नालाय ओमफ्राय आंथ' गासैबो रेडि खालामखाजोब्बायमोन आइ अब्लाबो एसे थांना लायबाय आं आयै माखासे दे बिदिबालाय दा फुजाखौ होनोसै एसे रायलायनायफोरखौबो नर्मेलैनो रायलायनांगोन आं नङाबा आंखौनो शक खालामगोन ना बिसोरो दे आयै जागोन जाबा दा प्रसाद जानो नोंबो ओंखारदे सानैजों थांना फैगोन र' आयै ओमफ्राय सोराङा जोंनाव फैदोंमोन नामालै दहाय जों गैयियाव नै बेना बिफाखौनो सोंगासिनो आंलाय सोरां आरो जोंनाव जों गैयियाव फैदों ना मादों सानदोंमोन आं जेन'बा मानो सोंखोदों आबा मैया मानसिया न'आव गैयानोलै आयै बेखायनो जोंनाव फैदोंमोन नामा सानदों आङो गैयाथ' जोंनावलाय मानो फैनो बेलाय फैयाखैथ' मा जुलिया मिन्थिया नामा बहा थांदों बियो बिसोरथ' मिन्थिगोन ना बेजोंसो थायो मोनथियानोलै आयै दाथ' आरो मा खालामनो नोमफाया फैखानायबो नंला इसोरखौ थियारि जानाय नांबाय बेखायनो आबा मेहेर बिफा दंनायनिफ्राय गैयियानो साबसिन फैमाराखैना होमबा आयै आरो बेयाव फैनायनि माबा खोथा बुंदोंमोन नङा आबा मेहेर जेबो बिदि बुङाखै आंखौ आरो आंनि फनखौनो हमनो नागिरखाया मानसियानो आरोलाय मानो बेयाव फैलाबायनो बेलाय गावसिनावनो थांदोंमोन माथो जुरिमोननाव हाबा जानो जोंनावलाय खुन माला फैफेरा बेलाय बेखौनोथ' बुंदोंमोन आंबो आयै माने जुरियाबो सोंदोंमोन नालाय गैया मिन्थिया आबा आङो आरोथ' सोंबा नोंबो मिन्थिया होनबानो जाबाय औ हा फैयैखौलाय फैयो माथो आं एसे फुजानि जगार खालामहैनोसै थाथ'दो दे आइ प्रसादफोरखौ हाना लायखादो आंबो थांगासिनो नै दे आबौ नोंबो न'आवनो थाबाय थादो दिनै दे जागोन आबै सोरांनि बाथ्रा सोंहांबायानो माथो आयै माबा बिबारखौनो आङो बांद्राय मोनबोआसै बैथिंजायबो नायजोब्बाय आबै मोनथिंबो गैया दे जाखिनि मोनदों बेनो जाबाय आइ ओमफ्राय मादै जुरिया बे मानो फैयासै दाबो फुजा होनो बेबो फैगोन आइ आरोथ' दादिया दासिमबो फैयाखैना दा फैगोन दे जों होग्रोनोसै दे आयै हे आफा बिश्वकर्मा फना खेबसेसो नांबाबोथ' जागौना माथो फनानो नांला नोंनिया जेन'बा हाया मन'खो ना अख्राङासो लांखोलै नोंखौ सोरां बहा थांखो नोङो बहा थांखो दा मा जाबावनांगौ जाखो दिनै फनानो नाङा दा फनबो जाला मानसियाबो फैला मा जाखोलै नोङो मानसिया जेन'बा आङो मा पुलिस स्टेशनावसो थांमारनांसिगोन ना माथो मा जाखोलै नों सोरां फनाथ' खेबसेल' नांगोन ना मा जाखो जेन'बा फनानो नाङा जे जेबो खालामनो गोसो जायासै दा आङो माबोरैथो गोग्लैखो बेलाय ओरैनो गोसोफोरानो मोजां मोनखायाखै आरो बेफोरबायदि गोग्लैनानैसो होबावबाय जेबो जायालै मा जानो ओरैनोसो गोग्लैदों खोमा दे आरो मानसियानो बेसेबांबा गिनानै दंखायो आरो बिदिसो गोग्लैबावबाय आइ आफामोनजों रायलायनोसै आङो पुलिसनावसो खेबसे थांनायानो मोजां जासिगोन नामा फैग्राबाथ' फैसिगौमोन ना माथो बहाथो थांखो बेलाय होमबा बेबायदि न'आव ओरैनो थाबाय थानानै माबोरै जाबावनो पुलिस स्टेशनाव थांग्रोनोसै आङो बेबायदि आखायाव आखाइ ओरैनो जिरायनानै थाबाय थायोब्ला नेबायल' थाबाय थायोब्ला मा जाबावनो बेबा मा जामारदों एसेथ' पुलिसाव थांग्रोनांगोन ना
आरो बिनि सायाव आंनि गोसोआनो मोजां मोनखाथाराखै एसेबो। आय' आइ हाबायावथो थांनो ओंखारलायखो नोंलाय? आं गोसो मोनसानो पुलिस स्टेशनाव खेबसे थांना फैनोसै आयै। ओमफ्राय दाथ' फुजा दिन होननाय दिनैहाय, अब्लालाय माथो जाखो आयै? आंना सोराङा दासिमबो न'आवनो सफैयाखै मानसिया, ओजोंहाय आरो फनाबो नांबावासो। मा जादों जेबोखौनो मिन्थिया आङो। नैहाय हाबा बर'सायाबो सोंदोंमोननो गावनि अफिसनि मानसिफोरनावबो आरो नै गावनि सिनायनाय लोगोफोरनावबो। गैयाना आयै ओमफ्रायो सोरांनि जेबो खबर गैयाना? गैया बिहामजो, जेबो मिन्थियानो बिसोरबो। अब्लालाय आं नागिरगोन ना, जेरावखि थाया मानो आंनि सोरांखौ आं नागिरगोन। बहा दं बियो? आरोथ' बिदि आलासिफोरनावबो सोंहरबायमोनहाय, जोंनि आलासि जानायफोरनावबो, बिनि लोगो जानायफोरनावबो गैया, रावनावबो थाङाखैनो। आंबो पुलिसनाव थांनायानो मोजां जासिगोन बायदि मोनबाय बिहामजो। आंनाबो आरो गोसोफ्रानो सुखुलायलाङासैना, फिसालाया दासिमबो न'आव सफैयासै, फैनो गोनाङा बहाथो थाबोखोबा, आरोथ' रावनावबो थाङाखैबा। आं थाब फैगोन दे होनलांदोंमोन ना आयै। बिनि थाब फैगोन ओमफ्राय नायदो, नेयोसो नेयो दिनानो थांग'जोबगासिनो। दे होमबालाय बिहामजो थौदो आंबो थांफानोसै। नाङा आयै, आंनो हारसिं थांना फैनोसै। ओमफ्रायो आं थांसै आयै, सोराङाबो फैफिनखागोन नायल' नोङो। सोरबासो गाइड खालामदों ना मादों आंनि फिसाइखौ? जुदि सोरनिबा आखाइ थागोन ना, खेबसेल' मोनथिदों जुरिया। गासिबोथ' अके। औ, सोराङा एसे मानसिया बिदि आरोना फाल्तु बायदि, नाथाय आंनि सोराङा बेबायदि खारनानै सिरि थानो हाया। आरो मानि थाखाय खारगोन बेलाय? दाथ' खिस्रिखौ लाखाबायानो आङो, दा बुरै जाहाजो आराम जाहैनोसै न'आव। आरो संनायावबो एसे गोबाव जाबायना, नङाबाथ' थाब मोनहैगौमोन आं न'आव। थांदोनोसै आङो, मोनाबायबो, बुरियाबो आरो अबेबा नेबाय थागोन दानो। हा? नै माथो सोदोब खोनाखो आंलाय? आरोथ' बे हाग्रा बारियावलाय मा थानांगौ जाखो? बुरिया बुङोबोमोनलै, बेफोरबायदि हाग्रायाव माबा बेलेगसो ओंखारो होननानै। हाबाब, ओमफ्राय आंहालाय नायनांगौ ना माथो जाखो? आया, माथो बारा बारासो खोनाखो आंलाय? दा सोरबा माबाफोर खैफोदावसो दं नामासै? खेबसे नायनानै मोजां जागोन ना माथो? थांसै खोमालै आङो, दा आरो सिखाव दाखु जायोब्ला। खेबसे नायनानै फैमारनोसैबो नामाथाय? सोरथो मा जालायखो? बुरिया रागा जोंसिगोनलै बे आंखौ। बिदिनो माबा सोदोब खोनादोंमोन माथो आंलाय? नायफैनाङामोन नामालै आङो? मानसिनि सोदोबसो ना माथो जाखो फालाय? नायथारनि र' खेबसे। आयै, सोर जाखोमोनलै बेलाय? सोर जाखो बेबा? अना खानानै बाबु? ओइ बाबु? आयै, मानसियाबो गोथाङै दंना गैला जाखोलै? जायखिजाया बेखौथ' बिनिफ्राय लांनांसिगोन आङो। जानांगौ आं सोदोब खोनानायाबो बेनोमोन जानो। र' दा बेखौनो हस्पिटालाव लांग्रोनांसिगोन खोमा आङो। बुहुमाव अननाय होननानै गैथारा रावनावबो। आयै, मानो बेबायदि खालामनांगौ जाखो सोरखौ? सोर? बाबु? ओइ बाबु? बाबु? थ' हस्पिटालाव लांनि आं नोंखौ।